बिथांमोनखौबो बरायनायनि उसिलायै आखाइ खबना बरायनाय गुलि खावलायबाय जोबोद दे मोसादो बेनि उनाव गोबां जोंनि ओनसोलनि देंखोगिरिफोर दङ बिथांमोनाबो
बिथांमोना नैबे साइनासालियावबो मोसानानै फैबाय बिराद मोजां मोसादों साइनासालियाव बाहागो लानाय रायजो राजा बिथांमोना बिराद गोजोनग्लायदों नोंथांमोनाबो गोजोनग्लायदों नङा होमबा दा आंबो बिथांमोननि मोसानायखौ नुनानै जोबोद गोजोनग्लायबाय दा बे उसिलायनो बिथांमोननो बान्था